प्राइमारिनिफ्राय माबा मेसेज होलायबाय jadw नयथायाव जाखो नामा नयथायाव पास जालु दिनै बाजैसो सानैबो दङ नै माब्रै दं आगै आंसो दिनैहाय माब्रै खबर सबर ओंखाम जाखांबाय नामा आगै नेट पेकआनो जोबना होबायहाय आंहा दा नेट पेक जोबनानै उफाय गैया फिसाजोआ दहाय नायजोबनानै होबाय नेट पेकखौनो जाना उन्दुबायानो गुसुथारना थानो हाया दायो गोबाव सम गोलोम बोथोरबा 9टा गाहामावसो जायो ओंखामखौनो दा गोजां बोथोरखाय एकदम माबा मा होनो 6:30 7टाबानो जायो बोथोरा जि गुसु जामारबाय जाबायानो नै कम्बल जोमदों नै कम्बल जोमाबानो ओंखारनो हाला डिसेम्बर हाबबायना डिसेम्बरजों जानुवारिजों देनजार गोजांखायो आरोना ओमफ्राय बे जा बारग'बाथाय गैलाबो गरमसो जानोसै मैया दानो जायाखै आंना बिदिनोहाय समानो बिदि जायोथाय जोंनाबो बिदिनो मालाबा एकदमबारे मा होनो रिकानेक्टिं जाबाय थायो उफाय गैया आरो ओमफ्राय नोंस्रा माथो मैगं जाखो बाजै जोंहा मैगङा मा होनो थास'जों नाजोंसोमोन थास' बेदरजों नाजों आरोना बे लकेल थास' जावनानै मोनलाबायनाया लामा सामाफ्राव बेबायदि थास' आरो जानो गोथाव मोनसाबदों जाबाय रिमोनस्लोद नाजों गोथाव जासोदों माथो नोंस्रालाय माथोमोन आगै साइड फारसेल' जिरायबाय थानो हाबावा ओमफ्राय आथिं रुगायसो गारो गोथाव खाना गोथाव मोननानै माला जाखांखो पात्ता मोनलायासै रिमोनस्लो गग' गागाय जाबाय गोथाव जासाबनायखाय थेंक इउ लाइक खालामनायनि थाखाय दैसा ब्र अन थेंक इउ अनजालु आगैयासो जोंनि लाइफआव फार्स्ट टाइम जइन जाफैबायहाय थेंक इउ दे अनजालु जोंहा मिरामिससो अक्षय कुमार जी आया है स्वागत है अक्षय कुमार जी भी आया है अभी सर्दी जोंहा मिरामिससो आलु नो डाटा इज नट जाखो डाटाया जोब्बाय नामा बहुत ठंड लग रहा है इसीलिए ब्लैंकेट्स लेके हम आया है आप लोगों से बात करने के लिए अक्षय कुमार जी कैसे हो आप जायोहाय बाथोन बालाफोरजों जानांगौ उदैल'सो बुंनांगौ खुगायालाय आरो स्वागत है अक्षय कुमार जी आज आया है अक्षय कुमार जी राजस्थान से लाइक करके देना अक्षय कुमार जी তুমি কেমন আছে আমি ভালো আছি না মানে ভালো আছে আমি এখন ভালো আছি আমি এখন ভালো আছি আৰু তোমার কেমন আছে তোমার তোমার শীতকাল কেমন শীতকাল তুমি কেমন আছে ভালো আছো ভালো আছে এখন ভালো আছে আমি সবে ভালো আছে
बाजै नांदों सोर बे अनजालु अ सर्दी हाँ अ सर्दी बहुत ज़्यादा हो अनजालु गया बांला भाषा नामा बाजै बे बांला बांला बाथी भाषामोन भाषायालाय जानला मोनला रायलायलाबायोहाय बोजों बोजानिफ्राय फैयो नालाय आमी ओंखायनो बांला भाषा बिसि जाने ना बांला अल्प भाषा अल्प जाने एसे एसे जारलाबायो आरोखि अल्प अल्प जाने अक्षय बांद्राय कुमार जी एसेबांद्राय नङा आरोना अनजालु बांला भाषा नामा सर्दी बहुत ज़्यादा हो गया हमारे यहाँ अक्षय कुमार जी प्लीज लाइक करके देना खाना पीना हुआ है कि नहीं अक्षय कुमार जी अनजालुआ मा होनदों दे गासैखौबो रोंना थानाया मोजां खिन्थु रोंनानै थानांगौमोनहाय आद्रा खिद्राजों मोनसेबो मोजां रोखोमनि रोङा थैंक यू अक्षय कुमार जी लाइक ना करने के लिए बहुत बांलाखौनो बहुत रोंगौ धन्यवाद ना हिन्दीखौनो मोजां रोंगौ ना जी एसामिसखौनो मोजां रोंगौ जी हो गया सर मोनसेबो मोजां आप रोङा आरोना बताओ अनजालु हमारा भी हो गया इसलिए आप लोगों से बात करने के लिए हम दोनों आ गया है हाँ ये देखो जी सर्दी बहुत ज़्यादा हो गया इसलिए ब्लैंकेट्स लेके हम आप लोगों से बात करने के लिए आया है और वहाँ का मौसम कैसा चल रहा है यार राजस्थान में अभी सर्दी कैसा है अनजालु ओंखाम जाखांबोबायमोन नामाब्रा जाखांबायना अनजालु ओंखाम जाखांबोबायमोन नामा अनजालु ब्रादारा ओरै रोंबावोसो रोंबावनोसो जोंना बाजै बाजै हरै क'क्राझारा फोर फोरनासो रोङा बारा औ बेनोथ' रोङाना आंबो क'क्राझारनि मानसिना आंबो क'क्राझारनिसो मानसि आंबो रोंमाराना ओंखायनोथ' ओरैबो जाया ओरैबो जायासै अक्षय कुमार जी वहाँ का मौसम कैसा चल जाबाय रहा है आदा उन्दुबावबायसो ओह दहाय खोन्थाबायमोन ना बावलायलांदों आङो फरायनो अक्षय मोनाखैना कुमार जी चला गया है क्या अक्षय कुमार जी अब अभी तक हैं हमारे लाइव में आंबो क'क्राझारनिसो अनजालु आंबो रोङा बेखौ एसे हारलाजोबो फुरा रोंजोबा आरो मोनसेबो भाषाखौनो आं बाजै क'क्राझारनिसो बेनोथ' आंबो क'क्राझारनिसो होननायानो हो बबे आं जायाखै ए बाजै क'क्राझारनिसो होनदों आरो क'क्राझारनि आंबो क'क्राझार कसुगावनि आरोना ओमफ्राय जेबो भाषाखौनो रोङा सुदु बर'ना बर'ल' बे फंसे मोनसे रोंलाबायो आरोखि बारा बुरजा रोङा ओरैबो रोङासो अज'खथ' मा होनो बिदिखौ अज'खथ' आरोखि ओरैबो जाजोबा बांला सोदेर जोबखायो क'क्राझारनि एसामिसआ नंगौ दा दानोथ' आंहा अज'खथ' जाबाय बांलासो रायलायनो ना एसामिससो रायलायनो बिनि थाखायथ' बांला सोदेरनानै रायलायो दा बिसोरबो बुजियो माथो बांला रायलायनायखौ एसामिसफ्राबो बांला सोदेरना रायलायबा बुजियो जिखुनु जाया बुजिहोनोल' हानांगौ आरोना स्पस्त' रोंथारा आरोखि जोङो ओरैबायदि अक्षय कुमार चला गया है क्या तो मुझसे बात करो ना बांलाबो जाजोबला एसामिसबो जाजोबला जारलाबायबाय बांलाखौ एसे रोङोमोन जोंनि कसुगाव बांला बांसिन सालु जायो नालाय ओमफ्राय दा बांलाया बावगारनानै दा एसामिसाव फैबाय नै दा अबेबाखौ एसामिसाव बुंनो हायाबा बांलाखौनो सोनांगौ जायो आरोना जारला जाथारबाय ओंखायनो दिनै सिरिथार इउटुबानो बेनोथ' मानो सिरि जाखोथाय दावराव खालामथारनांगौमोन दाबो आं बुजियो रायलायनो बारा हाया एखेफ्रामालाय एखेफ्रामखाना बांलाजों एसामिसजों एखेफ्रामखाना
नानि उन्दुबाय बाजै औ उन्दुबाय उन्दुनानै दोङो मानसिया गुजुदोंहाय गुजुनाय गगा मोननाय जासोदों ओमफ्राय सिबो जोमाना बियो मोनायावहाय जोखारनानै लांदांसो उन्दुयो सिबफिनबाबो जोमा सेबनानैनो जोखारलि उन्दुलाबायनोसै गुसु सुहाबनानै थानोसै ना जोंहाबो उन्दुलांनानै बारा मिथिला बेयावनो गुसु हाबबाय आरोखि गगा मोननाय गुजुनाय जासोदों ओमफ्राय उन्दुबाय दायो गुजुगासिनो दं दाबो मलम नाफबजोबनानैसो फुदोंमोन आङो थुनजोन मलमखौ मानो थांखो नों बोथोरा बिदिनो जाथारदों जि गगा मोनसावदों नंगौ दा गगा मोनदों बिराद गगा मोनो आंहाबो मोनायाव गन्थंआनो नांथेजोबनानै थादों सोरांसि 3थासोनिफ्राय जि गुसु जाबाय आंहाबो उन्दुनो हानो नागिरला गगा नांथेजोबबाय गन्थंआनो सिखारनानैसो जिरायनानै थानानै मेगन मोदै जानाय बायदि मोननानै उनावहाय दहाय सानावसो दसे उन्दुफिनबाय आङो दिनै बहा थांखो आगैयालाय बेखौ एसे सिखोफिननो जेरै न'जों बोखांजागोन दाबो जोखारजोबनानै लादोंमोनलाय माइफोर हाखांबाय नामा दा बाजै नोंस्रा जोंहा माइ गायाहाय माइ गायनोनो जोंहा दुब्लियानो गैया जोंहा माइ गाया मालायनि थिखाफोरसो फैसा हरलाबायनानै माइ लाबोनानै जाफैयो आरोना माइ गायनो दुब्लियानो गैया जोंहा नोंस्रालाय हाखांजोब्बाय आरोना माइया मालायनाव फैसा हरबाय ओमफ्राय फैसानि बदल माइखौ हरबाय बिदिसो खालामनानै जायो जोंहा माइ गायनोनो दुब्लिखौनो गैया आरोना जोंहा दुब्लियानो गैया हायानो गैखाया बिगाल'खा माइफोर नोंस्रालाय हाखांबाय आरोना माइखौ हाखांनानै थिखोखांजोबखाबाय दा सोर दङ जोंनाव अननानै कमेन्ट खालामहरदो बेयाव 4 लाइक जाखालायबायना बेयाव लाइकआ मोनसे खमबाय थायो आरोना बेलेगाव नुबा 4 लाइक नुगोन ओमफ्राय 3 लाइकल' आरो बेयाव नुनाया गैला आथिंसो मोसौना बे आथिंखौबो बिदि फायथ'ना लाबाय थानो हाया आथिं रुगायसो गारो आरोना देलाय सोर दङ कमेन्ट खालामलाय हरलाय आंनो गय गरसे उन्दुनो ओंखारगारनायनि नै दायो गय जानो नागिरबाय आरोना गय सफारि गरसे अरल'नोसै आरो मेगन रानायनि मुसुर कुमारा दसेल' खोनाया थांबाय माथो बे दस्रा थाफा देरबाथाय मानो रायलायाथो नोंल' रायलायनांगौ बायदि ना
हेलौ सोर दङ देलाय कमेन्ट खालामलाय। अनजालु मा होनदों नेटआ जालालाय आंना बाजै बिदिनो सम जायोहाय मानो बिदि जायोथाय सानो आङो अब्ला मानसि फैलुबाय थाबाथाय रिकानेक्टिं ओंखारबाय थायो आरोना। मा जाबाय थादोंथाय आङो उन्दुनो ओंखारगानायनि गय सफारि अरलुदों आरो आङो। गय जादों आङो मेगन राखांनायनि। नै एन्जरा ओरै थांबाय एन्जर सिखाना एन्जरथाय दसे नायबा नुगोन नोङो। न'बो गैया नालाय जोंहा न' गंसेयावनो बेराफारसेथिं माइबो दोनो मानसिबो थायो जाबाय नालाय जि एन्जर आरोना जोंनि न'आ जेरावबो खुरलेजोबनाय एन्जर। माइ लाफाजोब्बायबा उन्दुग्रा जोंनो ओंखायनो एन्जरा ज्राव जाबाय जारलाजों बुंफबनायसो। हेलौ सोर दङ देलाय जोंहा कमेन्ट खालामलाय। कमेन्ट खालामना होदो अननानै प्लिज दसे रायज्लायनोसैलाय। सोर दङ देलाय कमेन्ट खालामलाय। अथ्र' 19 20 21 22 जन गाहाम फैग्राया आं गैलालै फैला। हेलौ सोर दङ होननानै कमेन्ट खालामहरदो दे जोंहा। नै लानथाथा नैलै बोराय नुबायलै माथो बोराया जायो नामा माबा सेंग्रा बायदि सेंग्रायैनो नुबावदों। दंथ' अजय बर' अजय बर' हेल' आबै हेल' आबै औ आबै आबौ अजय लाइक खालामनानै होदो दे खालामाखै दे अननानै जोंहा दिङा लाइक खालामना हरदो दिङा आदा फंबाय आरो लोगोसे बाजै बानायलायबाय आं उन्दुबाय लाइक दे थेंक इउ नोंहाथ' उन्दुनाय सेंग्रा मानसियानो एसे थाब उन्दुयो नामा दे आदा अजय सना बर' थेंक इउ। मा खबरनो खबरा मोजांथ' आगै अजय दायो नोंनालाय आबौ सरि आगै होनफ्लांबायहाय आबौखौ आबौ अजय। अजय आबौआ लाइक खालामाखैबा लाइक खालामनानै होदो दे। आबौ अजयखौ दिनैसो लोगो मोननाय बायदि मोनदां। जेबो माहानि उसुबिदा आबै गैयाबा चेनेलखौबो नोंलाय? आङो अदालगुरिनि आबौ। खामबाय लाइक खालामबाय आदसा दे माने बेयाव सिखार फैयाखै आरोना ओंखायनो आं बुंदों लाइक खालामबायबा खालामबायसो आरो
ओमफ्राय आबौ अजयालाय अबेनिथो आबौ दिनैसो लोगो मोनजेननाय बायदि मोनदों आं आबौखौ मा गामिनि गामिया बे माबा मा होनो उदालगुरि टाउननि साहा जायो जोंना उदालगुरि टाउन गलमाथिं आबौ अजया जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरोना आबौ गय जानाया गारमायावसो नांबायहाय आबौ बुरि मानसिनि ना ओंखायनो आंबो उदालगुरिनि आदसा थिगानो होमबालाय माथो एखे डिस्ट्रिक्टनिनो मानसि होमबालाय नोंसिनालाय बबेथिं उदालगुरि बबेथिं आबौ नोंसिना खामबाय आदसा दे रोजा रोजा साबायखर आबौ नोंनाबो चेनेल नामा बियो आबौ देलाय सोर सोर दङ अननानै लाइक खालामना होलाय आरो कमेन्ट खालामहर दे माने हरिसिंगानि हरिसिंगानिबाथ' बारा गोजान जाया र' नङा ए दे दानिनो माथो आबौना चेनेल ना मा बियो ना आइडिसो नामा आइडि आंहा सिनायलाङाहाय आबौ बारा आंहा बिदिजों लेनदेन गैया नालाय आबौखौ दिन्थिलाय नोंबोखौ नायनो नै नोंबौआ बेलाय बोराय जाथारबायलै नै खानाय गुस्रोलायबाय आबौ 36 इयार्सनि बिबौआलाय आरो दानो एसेबां बोराय नाङामोनथ' बोरायालाय 36 इयार्स हेल' हिर' होनबाय नोंखौ नै रायलायद' औ माबोरै खबरा हिर' बायदि मोजांना नुदों नोङो बेखौ हिर' नङा बियो बोरायलायसो बोरायराय बेखौबा खथ' दासिमबो सिख्लाफ्रा आंखौ नुहुरबा मासि साइस बेलाय होनलायलायनानै नाहरनानै सौथुनानै आसुगुर गलाबायो हिनजावफ्रा खेला मोनदों ओमफ्राय बिनि डाइलगा बाराथार जाथ्रा आरोना लासिंसिं बिदिनो होनलाबायो थिगानो दं है मानो सेन्देलखौबो दोननानै होयोथाय गाहायाव लाखाथारा गावखौ बाब लाजाखाया आरोखि ना नङाबा बोरायराय जाथारबाय 36 इयार्स जाबाय बियो बेबायदि बोरायखौलाय सोर सिख्लाफ्रालाय आसुगुर गलायनाय सोग्रावलायनाय नाहरोसो गादा गुदालाय आंथ' सिख्लाबा नायसनोमोन मैगङा जोंना थास'सोलै हाग्रानि थास'जों हाग्रानि थास' नाजों नासोमोन आरोना बे बियो बेलेग मोनसे चेनेलजों माबा खालामगासिनो मा
मा होनो बेखौ आंनि एलबिआव जइन जादों आरोना बे दैथुनसा ब्लगानो आरोना बेयो आबौआ दैथुनसा ब्लगानो बिनियावबो थांनानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना हैदो आबौ दे दैथुनसा ब्लगा बे आबौनि आरोना औ गोथावथार माथो गोथाव जासाबदों आबौ माने हाग्रानि थास'आ बेनि बेदर ओमफ्राय ना मा होनो बेखौ ना सान्दा आरोना लकेल सान्दा मेजेमखाजों जि गोथाव जाखादों बाब्बा बाबा माला माला जाखांखो फात्ता मोनलाय जाखादों आरोखि रिमोस्ला रिमोस्लानो गोथावनो फिसाजोफोर गैया नामा दोङो फिसाजो सासे दोङो बे उन्दैयासो जोङो एलबिआव ओरैबायदि डिस्टार्ब खालामोना बाब्बा बाबा गावसो सेफोट खालामबाय थायो सिख'बाय थायो आरोना ओंखायनो फुथुबोथारबाय जोङो बेखौ फुथुनानैसो दायो एलबिआव फैबाय आरो नामा सुसमिता ब्रह्म फिसाजोनि नामखौ सोंदोंना आबौ जोंहानि फिसाजो नामा सुसमिता ब्रह्म दे सोर सोर फैदों अननानै लाइक खालामना होलाय मा क्लासाव फरायो माबा थाखोनै मोनबाय आरो दायो क्लास 2 एबारनि एप्रिलाव फैबा 3आव मोनसिगोन 7 इयार्स जाबाय जोंहानि फिसाजोआ आबैखौ दिनै मोजां नुथारदों थेंक इउ दे थेंक इउ आंखौ मोजां नुनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर ने बेहा आंखौ जि बासियो आयै आग्लायनायखौसो मोनबाय आं होननानै नोंहा आबौ थेंक इउ मोजां मोननायनि थाखाय नोंल'सो मोजां मोनसाबबाय होनदां हनै जि बासियो आंखौ आग्लायनायखौसो मोनबायलां होननानै दिनैसो नोंजों बाख्नाय जानायखौ मोनबाय हां थेंक इउ मोजां नुनायनि थाखाय थेंक इउ दे मोजां गोसोजों मोजां साननानै नायोबानो मानसिखौ मोजां नुखायोना आबौ बिनि थाखायनो आङो सानो नों आंखौ मोजां गोसोजों मोजां नोजोरजों नायदों खोमा बिनि थाखायनो आंखौ मोजां नुबाय बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरोना आबौ दे सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालाम लाइक खालामाखैबा लाइक खालामना हो सोर दङ आबै होनबाय आरो अजया थेंक इउ अजय
नोंल'सो बाख्नायबाय आंखौ गय दानखांना लायबावथां गय जाबावनोसै गरसेबाव गय जानो लुगैबाय आं हा बायो नामा दे सोर दोङो अननानै कमेन्ट खालामदे दसे रायलायनोसै सोर दङ देलाय कमेन्ट हरलाय आरो लाइक खालामना हो दे लाइक खालामाखैबा अननानै प्लिज लाइक खालामना हो लाइक खालामहरनानै लाइक दान होननानै हरबानो जाबाय आरोना कमेन्टखौ होमबानो आङो सिनायनो मोनगोन जे सोर आंखौ लाइक खालामदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर अजय आबौआ थांखो ना माखो अजय गोजांदो नामा आबै बुरि मानसिना गोजांदोंथ' आरो नै दायो खमलसो जोमनानै आङो लाइभआव फैगासिनो आरो नोंसोरजों रायज्लायगासिनो दोङो गोजां मारदों आं बिराद गुसु मोनदों बुरि मानसि बुरि देहानि थैनि बुरि मानसिनि देहा नालाय एसे एसेयावनो गोजांनाय जासोयो आरोना आब' उफायथ' गैया मा खालामनो बोथोरानो बिदिनो खालामबाय बेसेबां बैसो जाखो आंनि बैसोआ दायो माबा जाबाय 31 इयार्स जाबाय आङो गैला आधा आधि थांखाबाय बैसोआ 31 बोसोर जाखाबाय आङो मानसिया 60 बोसोरल' जोरो नालाय 31 बोसोर जाबाय नालाय आधायानो थांखालायबाय आरोखि बैसोआ गोसो गैयामोन बुरैनो उफाय गैया मोनानाय आरो सोरांनायानो लांगासिनो बैसोखौ सानफा एफा जोंहा मानिया 39 बोसोर जाबाय जायो दे आंना 31 इयार्स जाबाय आङो 31 इयार्स बाथ' 1/2% थांखाबाय बैसोआ 31 बा नोंसिनि मामानिया 39 बा होमबा 31 8 इयार्स 8 इयार्सआ आकास पाताल जागोन आरोना नोंलाय मा क्लासावसो फरायो आबौआलाय आबौ मा क्लासाव फरायो नोङो बबे कलेजाव आबौआ बबे कलेजाव फरायो अजया टंला कलेजाव सेकेन्ड सेमिस्टार दे मोजाङै फराय दे
मोजां पारसेन्ट लानानै पास खालामनांगौ, पास जानांगौ मोजाङै मोजां फरायनायखौ गोसो होथाबथारनांगौ आरोना, गावबा गाव एक्सट्रा केरियार दानो सोलोंनांगौ। हरिसिंगाया टंलाजों खाथि जायो न'? आबैयालाय बेसेबांसिम फरायनाय? आङो ग्रेजुवेसन जादों। बिएखौ कमप्लिट खालामखांबायमोन आंबो, जेबो जानो रोङासै उफाय गैया। बिए कमप्लिट जानानै हाबा जाबाय, दा हाउस वाइफ जानानै दं आरोना। मा गामिनि नोंस्रा बिमानि गामिया? जोंहानि बिमानि गामिया जोंना क'क्राझारावसो जोंना बे गामिया। ओमफ्राय आं उदालगुरियाव हाबा जाफैबाय आरोना। आंनि जोनोमगिरि जायगाया क'क्राझार आरोना, ओमफ्राय उदालगुरियाव हाबा जाफैबाय। गथ'आ गुजुबाय थाबायहाय। आंबो क'क्राझारनि हिनजाव लांगोन। क'क्राझारनि हिनजाव लानो लुगैबाय नोङो? क'क्राझारनि हिनजावफ्रा जाथ्रा, जाम्बि जाम्बि गोजासो। लाबगोन, आदसा लाबो दे। लाबबानो मोजां जायो। आंहाबो ओरै क'क्राझारनि उदालगुरियाव मेरला लोगो मोनफैगोन आरो, लाबो दे क'क्राझारनिखौ लाबो। मानसिफ्रा बिराद बखिसोयो क'क्राझारनि मानसिफ्रा हारसा रोङा, रायज्लायनो रोङा, आरो जेबो उदाया बेबायदि होननानै। थाङो सम सम जोंबो क'क्राझाराव थांबाय थायो आरोना, बिमा बिफाखौ नायनो थाङो। आबैया हारसा रोङो ना रोङा? बेनोथ' प्रब्लेम क'क्राझारनि मानसिफोरखौ। आं हारसा रोङा बारा, एसे एनै गाव जानोखौ बिनानै जानो हायो आरोना।
थेवबो जोङो उल्थां फाल्थां रायलायनो हाया आरोखि। हारसा सोलोंनांगौसो जायो बिरादनो। आं बारा हारसा रोङा, जानला मोनलासो रायलायो आङो, थेवबो बुजियो आरोना हारसाफ्रा आंनि रायलायनायखौ। बांला सोदेरलाबायना रायलायो जोंना, होमबाबो हारसाफ्रा बुजियो आरोना। जानोखौ बिनानै जानो रोङो, थांनोखौ थांनो रोङो, फिसा फिनला माबा माबि सोंबा खोन्था रोङो। ओमफ्राय बाखि उल्थां फाल्थां माबा होलायबाथाय हाला आरोखि ना, रायलायनो रोंला बिदिबाथाय। बेनो प्रब्लेम क'क्राझारनि हिन्जाव लानाया। ओंखायनो क'क्राझारनिया गासिबो रोंथारा बे नङा आरोना, खायफा रोङो। जाया बर' गामियाव जोनोम मोननाय बिसोरल'सो रोङा। टाउन एरियाना गासिबो रोंजोबगौ। आं बर'बाबो हारसा रोंजोबो। रोंनायानो मोजां, रोंखाजोबनांगौ। नोंसिना टंला हरिसिंगाया हारसा जायगाखासोनदां? हरैजायनि मानसिबाथाय बिराद हारसा रायलायनो हाखायो आरोना। बर'खौनो बांसिन रायलायनो नागिरा, हारसाल' रायलायनो नागिरो बर'बाबो। बिदियावनो फुरा हारसा हाजोबो आरोखि। जोंना बर'जों बर' रायलायनाय जायो नालाय, बर' गामियाव जोनोम मोननाय। ओरैबो हारसा मोनहाया, ओरैबो मा मोनहाया, टाउन सिटि जेबो मोनहाया। ओंखायनो फरायदोंबाबो रोङा, फरायदोंबाबो बर'फोरजोंल' लोगो जानोसै, हारसाफोरजों लोगो जानो रोंला, ओमफ्राय रायलायनो रोंला, बिदि जानोसै आरो। जोंना गामियानो एकदम बर' सिं गामि, बर' जायगा। कलेज फरायदोंबाबो ओंखायनो हारसा रोंला। कलेजाव थांनाय समाव, लजिं थाहैनाय समफ्रावल' टाउनाव थाहैनोसै। थेवबो जेन'बा टाउनाव थायोबाबो जेन'बा मैगं थाइगं बायनाय, बायदिसिना बायनायखौथ' हाजोबखायो नालाय रायलायनो थाखाय, खिन्थु स्पस्त' हाथारला आरोखि ना। गसाइगाव कलेजाव फरायदोंमोन आरो आं, क'क्राझारनि गसाइगाव होननाय जायगायावहाय फरायदोंमोन। गसाइगाव कलेजावहाय। हेलौ, आंहा क'क्राझारनि हिन्जाव गोसो थोनाय दं। आदसा, थिगानो। क'क्राझार मा जायगानि बेबा, मा गामिनि? गोसोथोनाय दंबालाय लाबोबानो जाबाय आरो। क'क्राझार मा जायगानि बेबा, मा गामिनि? मिन्थिलाबायो आंबो, खोन्थाहरबा। नोंसोरजों समान फरायनाय नामा? बर' आबादारि गामिनि? बर' आबादारि गामि? ए सरि, मेगनानो जालाहाय। आदाबारिनि। दे लाबो। आदाबारिनि गामिनि।
लाबोबानो जाबाय दे। नोंसोरजों समान फरायखानाय न'? बियो क्लास 12आव फरायो। ए दे सानैबो मोजां केरियार दानो नाजाग्रो, बिनि उनाव लालायबानो जाबाय आरो देनां। दानोथ' सानथ'नो नांखाथारा बिदि लालायनायनि खोथाखौ। नांगौबा इन्जय खालामनो थाखाय, माने आहाबो मोजां मोननाय दं होननानै खोन्थानो थाखायल' लाजायो आरो दा बेबायदि बैसोआव एकदम लाथारनायनि होननानै थानाया एसे फरायनायखौ प्रब्लेम खालामो। मालाबा नांलायनाय खमलायनाय दावराव दावसि जालायोना। मोजां मोनलायनायावथ' जोंबोथ' मोजां मोनलायनानैसो लालायदों नालाय, दायो मोजां मोनलायनायनि मस्लाखौ जोंबो मिथिगौ आरो ना, माबायदि जायो मोजां मोनलायनायावहाय। नांलाय खमलाय जालायोना सम बे समाव थार गोसोजों मोजां मोननायबाथाय मेलेमानो हें जाखायो आरोखि, नांलायनाय खमलायनाय जाबाथाय। फरायनायाव बारा ध्यान होनो गोसो जायै, खालि माने मोनसे बाथ्राखौल' सानबाय थानाय, रागा जोंनो ओंखारनाय, बेबायदि जायो आरो। फरायफुनाय समफ्रावहाय एकदम आं लाथारसै होननानै मोजां मोननाय होननाय बुस्थुखौ लानो नाङा आरोना। बा सिख्रिखा आं गार्लफ्रेन्डआ मा होनदों? बा खिस्रि बा खिस्रिखा आंनि गार्लफ्रेन्ड। मा खिस्रिफ्रा बुजियाखिसै आं। खेस्राखौनो खिस्रि होनबायदां। हिनजावखाय खिस्रि होनबाय आरो बियो। खिस्रिखाय बै दालिजों संनाय ओंखामखौसो सानबाय। खिस्रिथ' जाखायो हिनजाव मानसिफ्रा जायो। ओंखायनो फरायफुनाय समफ्राव बिन्दासै थानो हानायानो मोजां आरोखि ना। आं माबा मोनसे खालामथारसै, फरायनानै आं फरायथारनांगौ, आं फरायनानै साख्रि लाथारगोन होननानै मोनसे फरायनांगौ आरोना। दा फरायफुनाय समाव मोजां मोनलायनाय थाबाथाय खायफानाबा मोजाङै मोजां सोरखिलाङो, खायफानि लाइफआबो बरबाद जालाङो, होसोनो हाया, बिदि जालाङो आरोना। ओंखायनो फरायफुनाय समफ्राव मोजां मोनलायनाय थानायावबो बारा मोजां नङा। आरो सेंग्रा सिख्ला बैसो हिसाबै एसे जेन'बा मोजां मोनलायनायखौ लुगैयो आरोना। जेन'बा जोंफोरबो बिदि गोदो जाबोबाय नालाय, मोजां मोनलायनो लुबैनाय मानाय बेफोरबायदि। ओंखायनो हेलौ लाइफआव साक्सेस जानो माबा मोनसे आथिङाव गसंथानो हानाय केपासिटिया जायोब्लानो माने प्रेक्टिकेलि फैखायो आरोना मोजां मोननाया। होमबाना गोसो बायदि नोंनि मोजां मोननायखौ मोनाबाबो गुबुन मानसिखौनो मोनगोन। आरो नों जेखौ लाथारनो गोसोबा, नोंनि केरियारा जागबानो बै हिन्जावाबो नोंखौ नागारनानै थांनाय नङा, बेबायदि जायो आरोखि। ओंखायनो बै केरियार होननाय बुस्थुखौसो होसोग्रोनांगौ जायो दा। जोंहा आदाया मागोआव हाबा जागोन। आरो बेसेबां फरायखो नोंस्रा आदायालाय? दानो हाबा जानाय साननायावथ' नोङो सेकेन्ड सेमिस्टारल' फरायदोंबाथ' बियो बारा बैसोनि मानसि जाखानाय नङा खोमा न'? हेलौ, सोर दङ देलाय कमेन्ट खालामलाय आरो लाइक खालामना हो लाइभखौ अननानै प्लिज।
सेकेन्ड सेमेस्टाराव फरायनाय मानसिफोराथ' ओरैनो माबाल'सो जायो बैसोआ 21-22 बेफोरबायदिल'सो जायो नालाय 21-22 टेस्ट बेबायदि बैसोनिल'सो जायो 21-22 जायो। आर्मि जोंहा आदाया थिगानो होमबालाय बेहा मालाय जाग'खाबायना लाबानो लानो हासिगोन बेहा। हिन्जावखौहाय नायनानै लायनो नागिरखो ना मोजां मोननाय दंखायोमोन नोंस्रा आदायालाय? मालाय बेहा साख्रि दंखायो नालाय गोसो बायदि लानो हाबाय आरो दा लाबानो लाजाबाय बेहा दा। आरो फौजि मानसिफोरनाथ' हाबा जायालासे गोबाव थानो मोना नालाय थाब हाबा जानांगौ आरो गथ' गथायनि आरो हिन्जावनि बिसोरो एसे एसे मोनफायोना मोजां मोननाय थिगानो। हिन्जावनि बिसि फिसानि मालाय खरस मोनफायो बिसिना आर्मिफोरना ओंखायनो हाबा लायो आरो फौजिफोरा थाब थाब हाबा लायो। जै मा होनो साख्रि मोनबाय ओमफ्राय बोसोरथाम बोसोरब्रै खोब थाथारगोन 5 बोसोर बिनि उननिफ्रायथ' लाखाबायबो आरोखि लाखानांगौबो जायो। हेलौ सोर सोर दङ देलाय कमेन्ट खालामलाय अननानै प्लिज लाइभखौ लाइक खालामना होबानो जाबाय दे। दसे रायलायनोसै 1 घन्टा जानो थांगासिनो दङ बेनि थाखायनो कमेन्ट खालामदो। जों बबाव थाया थारमाने 9टानिफ्राय लानानै 10:30सिम थायो मालाबा 10टासिम थायो आरो खिन्थु लाइभफोरनिया 9टानिफ्राय होबाय थायो। अजय आबौ नोंबो सम सम नुजाफैबानो जाबाय जोंनि LB आवहाय। जों सानफ्रामबो टाइमा जोंना 9टानिफ्राय 10:30सिम नङाबा 10टासिम बेबायदि होयो आरो जोङो ना। गाबोनबो जोङो बे टाइमावनो फैफिनगोन। सम सम नुजाफैदो आरो नोङो सम मोनोबा आबैनि लाइभ स्ट्रिमखौ मेहेरगोनां खालामफैदो आरोना आबौ। आंबो एबार आर्मिनि एगजाम होगोन। आच्छा दे बिदा फंबाय सानैबो फौजि लाइन जाजोबथारसै नामा? जायो दे मोननांगौल' दे साख्रि गैयाबानो आजिखालि बिराद खस्थ' जाबायना लाइफआनो बाप जानला मोनला बिजनेसाबोथ' पारमानेन्ट नङा नालाय ओंखायनो साख्रिनि बिथन बायदि जि गरसे मोनो पारमानेन्ट नङा आरोखि ना। ओंखायनो साख्रि लानायखौ नाजाथारनांगौ दा नङाबा लाइफआनो बिराद खस्थ'। हेलौ सोर सोर दङ देलाय कमेन्ट खालामलाय आरो लाइभखौबो लाइक खालामनानै होबानो जाबाय। दे आबै आं उन्दुनिसै दे बाय दे बाय गुड नाइट। गाबोनबो फै दे अजय आबौ जों गाबोनबो 9टायावनो होगोन। गाबोन फैबानो जाबाय दसे सम नुजाफैदो आबैनि लाइभ स्ट्रिमावहाय उन्दुबानो जाबाय दे। गुड नाइट अजय आबौ। जागोन दे होनबाय आरो अजया दे थांदो दे उन्दुदो दे टाइमाबो जाबाय नङाना जाखाबाय। आरो सोर सोर दंबावो दे आंनि लाइभ स्ट्रिमाव अननानै लाइक खालामनानै होबोजाय आरो कमेन्ट खालामदो दसे जायो।
Anggra lagi. Halo, soर सोर दङ देलाय कमेन्ट खालामलाय. रावबो गैला दांहाय. रावबो फैला नामा आंनि लाइभ स्ट्रिमावहाय. प्लिज लाइक एन्ड कमेन्ट शेयार खालामदो दे. बेयाव 6 लाइक जाबायना? बेयाव 5 लाइक्सल'. मोनसे मानो गोमाबाय थायो बिनि लाइकआलाय. हेलौ, सोर सोर दङ देलाय कमेन्ट खालामलाय अननानै प्लिज. दसे रायलायनोसै मोनानि. आरो लाइभ स्ट्रिमखौबो लाइक खालामनानै होबानो जाबाय दे. हेलौ हेलौ हेलौ, सोर सोर दङ कमेन्ट खालामदे. हेलौ, सोर दङ दे कमेन्ट खालामलाय दे. दसे रायलायनोसै सोर दङ. आंनि लाइभ स्ट्रिमाव सोर दङ, सोर सिरि दं खोमा फैयो. लाइक खालामनानै होदो आरो कमेन्ट खालामदे. हेलौ हेलौ. हेलौ, लाइक खालामना होदो सोर सोर दङ दे. फैनानै सिरि लाइक मानानै थानो नाङा अननानै दे. लाइक खालामना होदो ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे. आं नोंसिनि लाइक कमेन्टखौनो नेनानै दंगासिनो दायो, रायलायनो लुबैनानै. गोजां बोथोराव ब्लेंकेट कम्बल जोमलायनानैबाबो दङ आङो नोंसोरजों रायलायनो होननानै. देलाय कमेन्ट खालामलाय अननानै. हेलौ, कमेन्ट खालामदे. घन्टा जाबायलै. सानै दंबाय थायो मा खालामगोन दा. कमेन्ट खालामा. हेलौ, सोर सोर दङ दे कमेन्ट खालामलाय. प्लिज कमेन्ट. बे शार्ट फिल्टाराव होनांगौ नामालै? कोई नहीं है, सिर्फ तुम. अक्षय कुमार भी नहीं आया आज, क्या करूं. क्लोज खालामसै. हेलौ हेलौ, रावबो हरलाबालाय क्लोज खालामसै आङो. गुड नाइट, स्वीट ड्रिम.